मजा आया। राजी जायाबालाय? राजी जाया दानो फैसा गांनाय गथ' नुबानो राजी जागोन। आं गुबुन हौवा लायोबा? आं जाबाय अमा जाग्रा बर'नि फिसा, जायनो नोंखौ लांफैगोन बेखौ अमा बायदि खासि खालामगोन। अभी मजा आएगा ना। एक बार दिला दे। कोई बात नहीं। देखिए भैया, भैया आपके चुत्त महारानी। Sigaret çöpünü yaraydın, Boro.UB Jolunu yaraydın, Mahalası yaraydın, मैं आज आपके लिए एक बहुत ही बुरी खबर लेकर के आया।